बोरमा खासिजों माबा जानो थाखाय खाना जानो थाखाय रेडि जानानै था आं दाखालिबो बुंदों आयं जोंनिया एबाराव खानाया बोरमा खासिजोंसो जागोन बोरमा दंना गैया बोरमा दोङो 5,000 एबा 10,000 फान आसना दोंना गैया बोरमा खासि दङ दोंना गैया बोरमा खासि আছে हा बास बोरमा खासिजों खाना हिलारी को फिर से हमको लाना है पीटीसी को और अधिक आगे हमको ले जाना है हिलारी को फिर से हमको लाना है पीटीसी को और अधिक आगे हमको ले जाना है खून पसीना देकर हमने पीटीसी को धान किया बिजली पानी सड़कें और हमने सबको सम्मान दिया नौजवान और माताओं को हंगामा ने पुकारा है चमकेगा हर एक चौराहा ये विश्वास हमारा है एनडीए कैंडिडेट अर्थात बीपीएफ नि कैंडिडेट बिजाथि महेश्वर बर' सार बिथांखौ विपुल भट गोबां बांसिन आरो जोबोर बुरजा भटआव देरहाहोनो थाखाय जों बे काररेलिखौ लादों जोङो 10,000 15,000 20,000 नङा 35,000 निबो गोजौआव देरहाहोनो थाखाय डिफारेन्स लानानै जों देरहाहोनो थाखाय बे काररेलिखौ जों लादों उइथ जयनिं प्रग्राम कुनु सन्देह गैया जोंहा दिनै बीजेपी निफ्रायनो 16,000 निबो बारा भट जोंखौ समर्थन खालामगोन नङा होमबा खालामगोन आरो लोगोसे बीपीएफआनो 14,000 नि गोजौआव भट दङ इउपिपिएलआ सोरबा दिनै जोरा बुंनानै लायोबा जों देरहागोन आं दाखालि बुंदों जोबोर गोसा मिनिनो लुबैयो खारन हिसाबानो फैखाजोबनाय नों एनडीए जों थाफानानै बीजेपी जों थाफानानै जों दिनै भटआ जोंहा भट बेंकआ पुरा सेटआपखा सोरबा गाज्रि मोननानै सोरबा दुखु मोननानै 1,500आ नोंहा डिफारेन्ट नों गुगालांनो हागौ नाथाय 35,000 निबो बारा जोङो देरहागोन आरो नोंथांमोना नुगोन रिजाल्टनि दिनाव कुनु सन्देह गैया आं बेखौनो बुंदों सोरबाया जुदि फेरगाव बायदि समस्थियाव केन्डिडेट जानानै सोरबा जुजिनो सानदोंबा थान्दा माइन्डजों एकदम कुल गोरबोजों बिथांमोना सान थाखा फैसा नस्त जायालासे बिथांमोना आराम थानांगौ हाग्रामा मैलेर लोगोसे थानानै खामानि मावनांगौ जौगानायनि खामानि मावनांगौ बेखौसो आं खावलायगोन आं केन्डिडेट दङ बिजाथि दङ गासैबो देरहागोन उदालगुरियावबो देरहागोन माजबादावबो देरहागोन जोंहा भेरगावआवबो देरहागोन आरो जोंहा नै माबा टंलायावबो देरहागोन सोर देरहायै दङ आरो मानो थाखाय देरहाया जानो बीजेपी दङ एजेपि दङ बीपीएफ दङ मोनसेलेजों मोनब्रै मोनथामजों बोरै हानो मोनथामजों मोनसे हागोन होनबा नाख्रेबजोबनानै बुस्लेंजोबनो हागोन माथो नङा होमबा सासे मानसि साथाम मानसि नङा होमबा बीजेपी बीपीएफ एजेपि आरो गोबां निर्दलीयफोर दङ सासेखौ बिथिबो बोखारलांनो हागोन बेनिखायनो कुनु सन्देह गैया देरहानायखौल' नोंथांमोना नेदो आरो बोरमा खासिजों माबा जानो थाखाय खाना जानो थाखाय रेडि जानानै था आं दाखालिबो बुंदों आयं जोंनिया एबाराव खानाया बोरमा खासिजोंसो जागोन बोरमा दंना गैया बोरमा दोङो 5,000 एबा 10,000 फान आसना दोंना गैया बोरमा खासि दङ दोंना गैया बोरमा खासि আছে हा बास बोरमा खासिजों खाना जाबाय 2,000 नि गोजौआव बहुत दिनैथ' एसेल' 2,000 निल' जागोन बाखि अरुणोदय सब बीपीएफआनो होगोन नों आईबीएस बाबो बीपीएफआनो होगोन आईओए बाबो बीपीएफआनो होगोन नोङो मा होनना बुंगोन आईओएन बाबो बीपीएफआनो होगोन आईबीएस बाबो बीपीएफआनो होगोन जेसेबां सरकारनि साहाय्य सरकारनि अनुदान सब बीपीएफआनो होगोन एसे एनै भुल थानो हागौ बे जेबो नङा बेखौ जों सुद्रायगोन नेर्सोन बर'आथ' आंनिनो गुरु मिथिबाय जों सानफ्रोमबो रायज्लायलायो बेसेरा अनथावथाव नै मैया होदों आंनो भट होआबाबो सोरनो होदोंमोन माबानो होदों जोंहा प्रभात पानिकार होदों बिदि जायो होमबा राजनितिका आंनो होआब्लाबो प्रभात पानिकारखौ होनांगौनो बिराद अनथावथाव मिथिबाय बिराद अननाय मोनो जोङो बिराद अनथावथाव जे आंनो होआब्लाबो प्रभात पानिकारनो मा जाखो बेलाय गोग्लैखाबायना नोङो नुवाखै नोंसोर निउसाव दा बेनिखायनो जेबो गैया
आं जेबो बुङा बिथाङा BPF निनोमोन उपाय गैयैयाव माथो खालामनो केन्डिडेटआनो गैयाबा UPPला केन्डिडेट दोङोबा UPPला गेलेनोनो गिजोब्बाय थाखा लकसन जागोन होनना हनै मानसिफ्रा खारजोब्बाय जुइन जाजोब्बाय दिनैनो जुइन जाजोब्बाय दिनै सोब UPPनि गोजामोन सेस साफा मा दंबावो गैलानो जाबाय दे